गिबियावनो आंनि YouTube चेनेल नायगिरि साफ्रोमबो साबस्क्राइबारफोरखौ आङो हामबायदों आरो बरायना लादों। बे समाव आङो मोजां मोनसे कन्टेन्ट लानानै फैबावबाय। दानो नैबे बिनानावनि न'खराव आङो सफैबाय। दा बांसिनानो गोबां मानसिफोरा सिनायखागौ बिनानावखौ। बै समावहाय गोबां बिदिनो गस्पेल मेथाइफोर रोजाबबोबाय, मोजां बिदिनो देंखो होबोनानै रोजाबबोबाय आरो गोबां बिदिनो मेथाइफोर मोजां मोजां बिथांनि गारांजोंनो रोजाबनानै गोबां बिदिनो हगारनाय जाबाय। आरो बे समाव आङो बे बिनानावनि न'खराव आङो सफैबाय। दानो बे समाव आङो गिबियावनो आंनि नायगिरि साफ्रोमखौबो खावलायबाय, जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैबाय नोंथांमोनखौ आङो बरायबाय आरो जायफोरा आंनि चेनेलखौ नायगासिनो दङ नोंथांमोनखौबो आङो बरायबावबाय आरो जायफोरा गोदान फैदों नोंथांमोनखौ आं खावलायबाय बे चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामदो आरो नोंथांमोननि सापर्टआ आंनि थाखाय मोनसे थुलुंगा जागोन आरो बेबायदिनो आङो गस्पेलजों रिलेटेड गोबां बेबायदिनो मोजां मोजां कन्टेन्ट लाबोबावगोन। बेनि थाखायनो आं खावलायनाय थाबाय। गिबियावनो आङो बिनानावखौ आंनि चेनेलाव बरायग्रोबाय, हामबायसै। दानो बे समाव आङो फंनैसो जोङो बिनानावनि जिउ जारिमिन स्ट्रागोलनि बिसय जोङो सावरायगोन आरो बिथाङा बे गस्पेल लाइनावहाय माब्रै फैनाय जादों आरो मा समनिफ्राय फैनाय जादों बेफोर गासै डिटेल्सखौ जोङो बे समाव जोङो मिथिनानै गिबियावनो आङो बिनानावनि बे समावहाय सिनायथिखौ आङो लानो मोजां मोनबाय। अननानै नोंथांनि सिनायथिखौ होदो। सिगाङावनो बे चेनेलनि नायगिरि बयनिसिमबो आंनि गाहाम अनसायनायखौ आं जासिग्रोबाय। आंखौथ' गोबाङानो सिनायखायो, गोबाङा सिनायाबो जानो हागौ। आंनि मुङा नन्दिता बसुमतारी। सिगां हाज'वारिमोन आरो ओमफ्राय दा बसुमतारी जाफैबाय। ओमफ्राय आंनि जोनोम जायगाया जाहैबाय जाम्बुगुरि। ओमफ्राय दा आङो गसाइगावआव हाबा जाफैबाय आरो ओमफ्राय दा गसाइगावआवनो थायो। ओमफ्राय दा गथ' सासे दङ, फिसाजो मोनबाय आरो। आच्छा, न'खराव दा बेसेबां साबेसे दं नोंथांमोनहा न'खराव दायो? हजोंनिखौ ना बे हजोंनिखौ? नोंथांनि बे न'खरावहाय दानि न'खराव दानि बावथ' आंनि हासबेन्ड, ओमफ्राय बेवाइ दं, ओमफ्राय बिजावजालि दं, ओमफ्राय बिजावजालिनि फिसाज्ला दं, ओमफ्राय बिहाव सासे दं। गासै साबेसे जायो दा? गासै 7 जन जायो आरो। फेमिलिया गिदिरानो बिथांनि फेमिलियाबो। दा बे फेमिलिखौ बिथाङा मेनटेन खालामनांगौ। दा बर्थमानथ' बिखुनजोआबो गैला ने? बिखुनजोआ गैला। बिहाव दङ आरो दानो बे समाव बिथाङा नैबे 7 जनखौहाय मेनटेन खालामनांगौ। गोबां बिदिनो बेस्थ'था थायो। अब्लाबो बिथाङा गोबां बिदिनो गस्पेल मेथाइबो रोजाबगासिनो दङ दासिमाव। नोंथांमोना बिथांखौ जुदि कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोननि मेथाइखौ रोजाबजानो लुबैबा नोंथांमोनाबो बिथांखौ कन्टेक्ट खालामनानै लांनो हागोन नोंथांमोननि मेथाइखौ रोजाबनो थाखाय। दानो बे समाव आङो बिथांनिफ्राय जोङो मिथिना लानि बे समावहाय नोंथाङा बे गस्पेल लाइनावहाय फैनाया मा समनिफ्राय नोंथाङा जागायजेनामोन? आंथ' गस्पेल लाइनाव फैनाया माने उन्दैनिफ्रायनो आङो माने रोजाबखायोमोन आरो रोजाबनो मोजां मोनखायोमोन। ओमफ्राय बिदिनो माने आङो दासिमावहाय 23 इयार्ससो जाबायगोन आरो। 23 इयार्स माने रानिंआव जाबाय आरो गस्पेल लाइनाव फैनायनिफ्राय। आच्छा, ओमफ्राय दा मोनसे खोथा सोंबावनो सानदों। दा नोंथाङा बे गस्पेल लाइनावहाय फैनायनि सिगां बेबायदि मोनसे गस्पेल मेथाइ खननायनि सिगां नोंथाङा बेबायदि माखासे मेथाइ खननाय बेफोरबायदि मोनसे कर्सफोर लादोंमोन नामा? जेबो कर्स लानाय जायाखै। आङो ओरैनो माने नाजानायजों बिदिनो ट्राइ खालामै आङो बिदि जा हायो एसे माने इसोरनि अननायजों हाबोबाय आरो ने? नोंथांनि मेथाइयाथ' जोबोद मोजां जायो। दा नोंथांनि मेथाइखौ जों बयबो मोजां मोनो। आंबो हामजायो, मोजां मोनो। आंबो खोनासङो गोबां नोंथांनि मेथाइखौ जोंबो खोनासङो आरो खोनासंबोबाय। बयबो अडियन्सफ्राबो खोनासंबोबाय, मोजां मोनखायो। बै समावहाय नोंथाङा जोबोद मोजां मेथाइ रोजाबखादों। दायो बे समावहाय आङो नोंथांनिफ्राय बेखौनो मिथिनो लुबैदों जे नोंथाङा गिबियावनो बबे मेथाइखौ रोजाबजेनामोन? गोसोआव दङ ने? दङ। आं गिबि मेथाइ रोजाबजेननाया जाहैबाय दिनैनि हरा बेसे मोजां रोजाबनो गोसो जायो। बे मेथाइखौनो आङो फार्स्ट रेकर्डिं खालामनाय जादों आरो। ओमफ्राय बेनि
बे मेथाइखौ सुजुनायखौ आङो गोसोआव गैला आरो जिखुनु जा माने जेब्ला बे मेथाइखौ रेकर्डिं खालामनो थांजेनो अब्ला माने बै आदामोन साथामनि नामखौ आङो मख'नांगोन आरो बेनो जाहैबाय आदा लिबियन इस्लारि, ओमफ्राय आदा मानासि खारजि, ओमफ्राय आदा प्रसान्त नार्जारि। बे आदामोनानो माने आंखौहाय फार्स्ट रेकर्डिं खालामहैनो बिसोरनो लांजेनदोंमोन आरो बिथांमोनानो थुलुंगा होजेनदों बिथांमोनानो थुलुंगा होजेनदोंमोन आरो जायगा प्लेटफर्मखौ होजेनदोंमोन आरो माने आङो बिदिनो चार्चफ्राव रोजाबनानै कनफारेन्सफ्राव रोजाबनानै बिदिनो आंनि रोजाबनायफोरखौ बिथांमोना खोनाबाय ओमफ्राय खोनानानैहाय माने रेकर्डिं खालामबा साबसिन जागोन नामा बेबायदि साननानैहाय बिसोरो माने लांनाय जादों आरो लांनानै ओमफ्राय बे माबा फाफ्लुदानि स्टुडिअ'आवहाय खालामहैनाय जादोंमोन आरो बबे जायगा बे बङाइगावआवनो आरो बिथाङा नै दाख्लि बावैसो सप्तानैसो सिगां माने रुंसारि जानानै थांबाय आरो बे बिथांनि स्टुडिअ'आवनो आं फार्स्ट टाइम रेकर्डिं खालामनाय जादोंमोन आरो दा बेनिफ्राय नैबे नोंथाङा जितु फार्स्ट टाइमावहाय मेथाइ रोजाबजेनदोंमोन रेकर्डिं खालामदोंमोन दा बे मेथाइनिफ्राय बिदिनो लाइन दोंनैसो जेन'बा स्टेन्जाखौ नाङा खरासनिफ्राय एसे अडियन्सफोरनो खोनासंनो हागोन नामा? हागोन दे बे मेथाइयानो जाहैबाय आङो रोजाबनानै खोनासंनोसै। दिनैनि हरा बेसे मोजां रोजाबनो गोसो जायो, दिनैनि हरा बेसे मोजां मोसानो गोसो जायो बेनोमोन आरो हामबायसै बे समाव जोबोद मोजां मेथाइ रोजाबनानै जोंनो खोनाहोबाय हामबाय होनदों आरो दानो बे समावहाय जोङो आरो बिथांनि बिसय जोङो आरो गोबां सोंबावनांगौ दङ मिथिबावनांगौ दङ दानो नोंथाङा जितु गस्पेल लाइनाव फैबाय दिनैसिमावहाय नोंथाङा 23 इयार्सआव होनदों नामा ने 23 इयार्सआव रानिं जागासिनो दङ दा बेसिमाव नोंथाङा बेसेबां जेन'बा दोंबेसे मेथाइ खनबोनाय जाखो दिनैसिमावहाय रेकर्डिं खालामनाय? आंथ' माने आङो 2004निफ्रायनो आङो माने रेकर्डिं खालामजेनदों नालाय 2004आवनो आङो फार्स्ट रेकर्डिं खालामदोंमोन ना ओमफ्राय बेनिफ्राय रोजाबै रोजाबै आरो दासिमाव आङो गासै 80निबो बारा 80 प्लास बेनिफ्राय बारा ओंखारनोबो हाबावगौ माने दा दोंबासो माने रेकर्डिं खालामखांबाय आरो रिलिज जानांगौ दङ जाथ'वाखै आरो एसेखौ आरो दासिमावहाय रोजाबनाय जाबाय। ओमफ्राय बेनि अनगायैबो नोंथाङा बिदिनो माखासे प्रग्रामफ्रावबोथ' थांखायो रोजाबखायो ने दायो नोंथाङा बेबायदि प्रग्राम दासिमावहाय बे प्रग्रामखौहाय गाबावो ना गाबावला नोंथाङा बे स्टेज पारफरमेन्सनि थाखाय? प्रग्रामखौथ' जेनेबा लेंहरबा गागोन आरो जायनो नांगौ लेंहरबानो थांगोन आरो माने नोंथाङा जेन'बा बे प्रग्रामावहाय बाहागो लानो नोंथाङा सम मोनगोन ना मोना बेखौसो आरोखि समाथ' मोनो मोननाया समालाय जोंनि थाखाय बिराद आंखालखा नङा होमबा अब्लाबो माने लिंहरजायोबा आरो समखौहाय जों माने सम गैयाब्लाबो माने जों समखौ दिरुननानै जों थाङो आरो माने बेखौ सोंनाया गाज्रि दामोनसै सोंनायनि अर्थ' जाहैबाय नोंथाङा इसिबां गिदिर न'खरखौ मेनटेन खालामनांगौ प्लास फिसाजोखौबो एसे बिदिनो फोरोंनांगौबो आरो बेखौ जोथोन लानायाव आरो न'खरखौ सामलायनायाव गोबां बेस्थ'ता थायो बिनि थाखाय बेखौ सोंनाय जादों मानो होनोबा दा अडियन्सफोरा जानो हागौ गोबां गोजान गोजान जायगानिफ्रायबो नोंथांखौ हांख्रायहरनोबो हागौ बिदिनो प्रग्रामफोरनि थाखाय दा नोंथाङा बिदि स्टेज पारफरमेन्स खालामनाया जेन'बा बबेसिम नोंथाङा बबे डिस्ट्रिक्टसिम खालामहैनाय जायो दिनैसिमावहाय? आङो ओरै उदालगुरियावबो थांनाय जाबाय आरो उदालगुरि बिदिनो ओरै क'क्राझार ओमफ्राय ओरै वेस्ट बेंगलावबो थांनाय जाबाय ओरै धेमाजिसिमाव धेमाजियाव आं थांनाय जायाखै। आदसा दा नोंथांखौ जुदि जोंनि नायगिरिफोरा अडियन्सफोरा जुदि नोंथांखौ
जोंनोबो नांगौ होननानै नोंथांखौ जुदि कन्टेक्ट खालामोबा एसे गोजाननिफ्राय बा धेमाजिनिफ्राय बा कार्बि आंलंनिफ्राय बा उदालगुरिनिफ्राय दा नोंथाङा थांगोन नामा? थांगोन लेंहरोबा। औ थांगोन होननानै बिथाङा जोंनो मोजाङैनो खोन्थाबाय। दा नोंथांमोना बिथांखौ जुदि नोंथांमोननि प्रग्रामाव लांनो बा खावलायहरदोंबा हांख्रायहरोबा बिथाङा थांगोन होननानै सिगार जाखाबाय। दा बिथांखौ जुदि नोंथांमोना नोंथांमोननि प्रग्रामावहाय मोनजानो लुबैदोंबा लांनो लुबैदोंबा नोंथांमोना सेक्सनाव फैनानै नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन। नोंथांमोननि एड्रेसखौ होनो हागोन आरो नोंथांमोननि वाट्सएप नाम्बार हरनानै जोंजों सावरायनो हागोन। जोङो सावरायनायनि गेजेरजों नोंथांमोननो रिप्लाइखौ होगोन। बेनिखायनो खावलायनाय थाबाय नोंथांमोना नैबे बिनानावखौ नोंथांमोननि प्रग्रामाव लांनो गोसोब्ला नोंथांमोना आंनि बे कमेन्ट सेक्सनाव फैनानै नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन। नोंथांमोननि वाट्सएप नाम्बार हरनो हागोन। बेनिखायनो खावलायनाय थाबाय। दानो बे समावहाय जोङो मोननैसो मिथिबावगोन। दहाय दान्दिसे सिगां बिनानावा बुंबाय दा दोंबासेया अलरेडि रेकर्डेड जाखाबाय। माने बियो दासिमाव आपल'ड जायाखै, आपल'ड जासिगोन गुबुन गुबुन इउटुब चेनेलनि दारै बियो आपल'ड जागोन। दायो बे दोंबानि गेजेरावहाय दोंसे बबेखौ साबसिन मोनदों बिथाङा, बिथांनि रोजाबनायानो आरोखि, बबेखौ साबसिन मोनदों बे मेथाइनिफ्राय जेन' दोंनैसो लाइनखौ जोंनो खोनासंहोयो अडियन्सनि थाखाय। रिलिज जागोनखौ औ आरो रिलिज जागोनखौ ससेल' आरोखि। माब्लानो बोखांफिनगोन अ फोरबु आंनि गोग्लैनाय सोलेरखौ हाबां उन्दुनाय सुबुंखौ। बेनो आरो। आदसा गोजोननाय थाबाय। दानो बे समावबो जोबोद मोजाङैनो बे गोदान मेथाइखौ जोंनि थाखाय खोनासंहोबाय। हामबाय होनदों बिनानावनि सायाव। दायो बिनानावा दहाय जोङो दान्दिसे सिगां जों सावरायदोंमोन स्टेज पारफरमेन्सनि थाखाय बा प्रग्रामनि थाखाय। दायो बेयावहाय बे मोनसे प्रग्रामाव नोंथांमोना इनभाइट खालामोब्ला बिथांनो थाखाय माबायदि फेसिलिटिसखौ नांगौ आरो माबायदिखौ बिथाङा मोनजानो लुबैयो बेखौ जोङो दान्दिसे बिथांनि बे जोङो मिथिनो लुबैदों। दा बे समावहाय नोंथाङा जुदि गुबुनावहाय प्रग्राम खालामहैयोबा दा बेयावहाय नोंथांनो माबायदि जानो लुबैयो जेनेबा हांख्रायगिरिनिफ्राय आरोखि। जेनेबा रोजाबनायनि बेलायावनो बुंबाय आं। जेनेबा गोजानाव जेनेबा थाङोब्लाथ' औ मिथिखायो नङा होमबा? औ माने बेयाव गारि भारानि खरसनि खोथा थाहैबाय। गारि भारानिबो औ खरसनि खोथाबो थाहैबाय। औ आरो जेनेबा देहायाबो एसे खस्थ' मोननायनिबो खोथा औ थाहैबाय नङा होमबा? औ बेफोरखौ नायनानै सिन्था खालामनायनि गेजेरजों सिन्था खालामनायनि गेजेरजोंहाय माने हरनाया गाहाम। औ माने नामा बिथाङा आं बेबायदि सानो आरो। बिथाङा माने डिमान्ड खालामाखै। नोंथांमोनासो साननांगोन माने ओं दा बिनिफ्राय थांनायनि गारि भारा गोबां खस्थ' जायो आरो खरस जायो आरो बेवहाय गेजेराव जानाय लोंनाय थायो। बिनिखायनो बिथाङा बेखौ खावलायदों जेन'बा बेखौ नायनानै नोंथांमोना जेन' बिथांनि बेखौ नायनानै नोंथांमोना हरो आरो बेखौ खावलायनाय थाबाय। बेवहाय डिमान्ड खालामाखै बिथाङा जास्ट माने नोंथांमोननो उदाहरन हिसाबै खोन्थाबाय। दानि समावथ' जोङो गोबां मिथिखागौ गारि घरानि गोबां बिदिनो खरस जायो। दा बे समावहाय नोंथाङा स्टेज पारफरमेन्स खालामनायावहाय माबायदि जेन'बा फेसिलिटिस बा साउन्ड सिस्टेम बा माबा मोनसेखौ माबायदि नोंथाङा फेसिलिटिसखौ मोनजानो लुबैयो? साउन्ड सिस्टेमफोरखौथ' जेनेबा मोजांखौ लुबैयो आरो औ माने माखासे खेथ्रआवहाय माने बबेबा माने माबा जायगाफ्रावहाय आरो जेनेबा नोङो माने फिसा कमिटिबाथ' नोङो माने बिदि एसे मोजां कुवालिटिनि माबाफोरखौहाय साउन्ड सिस्टेमफोरखौहाय जेनेबा लानो हाया आरो जेनेबा फाइनान्सियेल प्रब्लेमफोरबो थायो नालाय। दा माने गिदिरावबा बिदिनो माने मोजां कुवालिटिफोरखौहाय मोननो हायो आरो। माने नोंथांमोना बिथांखौ जुदि लाङोबा बिथाङा खावलायनाया बेनो माने साउन्ड सिस्टेमा जोबोद मोजां जानांगौ। माने क्लियार भइसखौ मोननो थाखाय बिथांनि गारांखौ मोजां मोनसे नोंथांमोननो खोनाहोनो हानायनि बेबायदि केपासिटि बे साउन्ड सिस्टेमा थानांगोन आरो बिथाङा होनबाय प्रग्राम गिदिरावथ' अलरेडि मोजां थाखायो साउन्ड सिस्टेमफ्रा बेखौ बुंदों बिथाङा। दा मोननैसो जोङो मिथिनो लुबैदों। दा नोंथाङा दिनैसिमावहाय 80 प्लास रोजाबखाबाय अलरेडि।
दा नोंथाङा बेसिमावहाय अलरेडि नोंथाङा रोजाबखाबाय आरो टेस्ट बोसोराव रानिं जाबाय दिनैसिमावहाय नोंथाङा बेबायदि रोजाबबोनायावहाय अडियेन्सनिफ्राय माबायदि जेनेबा अननायखौ मोनदों बा रेसपन्सखौ मोनदों नोंथाङा? माने अननायखौथ' मोनबोदों आरो गोबां माने आङो जेबो उसुबिदा मोनबोआखै आरो जेनेबा प्रग्रामफ्राव थांनायावनो होन बबेबा मोनसे जेनेबा चार्चफ्राव थांनायावनो होन माने जेबो बिदि उसुबिदा मोनाखै आरो दिनैसिम माने बयजोंबो अनसायजानायखौहाय मोनगासिनो दं आरो जेरावखि जाया मानो ने। आच्छा मोनसे खोथा जोङो सोंबावनोसै दहायनि एसे आद्रा थादों सोंनांगौआ बे जाहैबाय नोंथाङा जितु स्टेज पारफरमेन्सनि बिसय बुंबाय दायो बेयावहाय नोंथाङा नोंथांनि बिदिनो मिउजिक हेन्ड्सफोर दं नामा नोंथांजों लोगोसे दामग्रा देग्राफोर? आंहाथ' मिउजिक हेन्ड्स होननानै बुङोब्ला आङो बे माने नोंथाङा लाबोफा होननानै बुङोब्ला आङो बे जायन वर्शिप टिम आं बे बिथांमोनखौनो आं लानानै थांनाय जायो आरो नांगौ होननानै बिहरोब्ला। ओमफ्राय ओरैनोथ' बिदिनो ट्रेकफोरजोंबो रोजाबहैनाय जायो आरो माने जेरावहाय नोंथांमोना नांगौ होननानै बुङोबा बिथाङा बिथांनि टिमखौ लानानै थांगोन। जायन वर्शिप टिम दंखायो अलरेडि माने दंखायो जोंनि सार्केलनि आन्दारावनो आरो बेजों लोगोसे बिथाङा बुंबावबाय जे नोंथांमोनाव जुदि बेफोरबायदि हेन्ड्सखौ नाङा होननानै बुङोबा जास्ट बिथांखौल' नांगौ होननानै बुङोबा बिथाङा बिथांनि मेथाइखौ ट्रेकनि गेजेरजों ट्रेकजों रोजाबगोन आरोखि बेबायदि फेसिलिटिस बिथांनाव दङ आरोखि। दा नोंथांमोननि सायाव अपसना थाबाय हेन्ड्स नांगौ ना नाङा बेखौ नोंथांमोननि सायावसो थाबाय आरोखि। दा बेसिमावहाय बिथांनि एक्सपिरियेन्सखौ जोङो दाना जों मिथिनो लानि दहाय दान्दिसे सिगां बिथाङा अडियेन्सफोरनिफ्राय जोबोद मोजां रेसपन्सखौ मोनदों होननानै बिथाङा फोरमायबाय। दायो बे समावहाय आङो बिथांनिसिम मोनसे सोंबावनो सानबावबाय बेनो जाहैबाय नोंथाङा दिनैसिमाव टेस्ट बोसोर पास जागासिनो दङ बेसिमावहाय नोंथाङा माबायदि एक्सपिरियेन्सखौ मोनबोखो जेनेबा मेथाइनि गेजेरजों आरोखि माबायदि एक्सपिरियेन्सखौ मोनबोखो? फार्स्ट टाइमावथ' जेन'बा माने गिनाय थायो लाजिनाय थायो नङा होमबा माने आंबो बिदिनो गियोमोन आरो स्टेजफ्राव रोजाबबा मोदोम मावलायनाय बिदि जायोमोन आरो ओमफ्राय माने रोजाबै रोजाबै साहसाबो एसे एसे बारायलांबाय बिदि जादों आरो ओमफ्राय रेकर्डिं समावबो माने बिराद गिनाय मोनोमोन आरो गिनानैनो माने भइसआबो माने बायलायलायोमोन आरो बेबायदि ओमफ्राय दा बिदिनो रोजाबै रोजाबै माने दा गिनोबो ओंखारला आरो स्टेजफ्रावबो माने जेसेबां मानसि बुरजा एसेबां माने इन्ट्रेस्ट साबसिन मोनग्रा माने माने रोजाबनो इन्ट्रेस्टसिन मोनो बेबायदि जाबाय आरो दा ओमफ्राय दा माने रोजाबै रोजाबै माबादि खननांगौ माबे मेथाइखौ माबायदि खननांगौ बिदिखौहाय माने एसे एसे साबसिननिफ्राय साबसिन माने रोंबोसिननाय बायदि मोनबाय आरो इमप्रुभमेन्ट जाबाय आरो दा बे समावहाय जोङो मोननैसो दानो बे समाव मिथिनो लुबैदों दा नोंथाङा अडियेन्सफोरनिफ्रायथ' जोबोद मोजां रेसपन्सखौ मोनबाय दा अडियेन्सफोरखौ नोंथाङा मा खावलायनो सानदों जेनेबा नोंथांनि स्टेज पारफरमेन्स बा माबा मोनसे प्रग्रामावहाय नोंथांमोना माबायदि अनसायजानो लुबैदों? गिबियावनो आङो माने हामबाय होनग्रोनांगोन आरो माने जाय बिथांमोना मेथाइ लिरो मेथाइ सुजुयो जाय बिथांमोना स्पन्सार खालामो जाय बिथांमोना माने प्रडिउसार बिथांमोनखौहाय हामबाय होनग्रोनांगोन आरो मानो होनब्ला बिथांमोननि दारैसो माने दासिमाव आरो माने बेबायदि खनबाय थानो मोनदों खाबुखौ मोनदों बेनिखायनो आं बिथांमोनखौहाय हामबाय होनग्रोयो आरो ओमफ्राय जेरैबायदि सिगांनि समावहाय माने सिगांनि समनिफ्रायनो आरो दासिमाव जेरैबायदि अनसायबोदों माने आङो बेबायदिनो अनसायजानो लुबैयो माने सापर्ट खालामजानो लुबैयो आरो इयुननि समावबो माने बिदिनो मेथाइयाबो माने मोनसे मेसेज बादिसो नालाय दा बेनिखायनो आङो
शेयार खालायजानो लुबैयो माने सापर्टखौ लुबैयो आरो। दा बेयावहाय आङो मोननैसो बुंबावनोसै। दा नोंथांमोना जितु नैबे भिडिअखौ नायबाय साबस्क्राइबारफोर आरो गोदान भिउवार्सफोर नोंथांमोनखौ खावलायबाय जेन' बे भिडिअखौ शेयार खालामो, जेसे हागौ एसेनो नोंथांमोना शेयार खालामगोन आरो नोंथांमोननि शेयारनि जुगेदि जोंनि बिनानावाबो जिउआव थुलुंगानाय मोनगोन आरो प्लास बिथाङा गोबां बिदिनो सिनायजानाय जाबावगोन आरो बिथांनि लाइफआवबो जोबोद मोजां साक्सेस जागोनखौ जोङो आसा खालामदों, मिजिंथिदों। बेनिखायनो नोंथांमोन नायगिरि साफ्रोमखौबो खावलायबाय जेन' बे भिडिअखौ जेसे हायो एसेनो नोंथांमोना नोंथांमोननि वाट्सएप ग्रुपआव बा नोंथांमोननि फेसबुक ग्रुपआव बा जिखुनु जाया प्लेटफर्मावहाय नोंथांमोना बेखौ शेयार खालामदो जेन' नोंथांमोननि शेयारनि जुगिदि बिथाङा जिउआव मोनसे साक्सेस जायो आरो गोबां बिदिनो सिनायजाबावो आरो जायफोरा बिथांखौ सिनायाखै बिथांखौ जेन' साबसिन सिनायबावो। बिथाङाथ' जोबोद मोजां मोजां मेथाइ खनबोखाबाय, नोंथांमोनाबो खोनाबोखाबाय, बै समनिफ्रायनो गोबां खनबोबाय बिथाङा। दासिमावबो बिथाङा जोबोद मोजां मेथाइ खनगासिनो दं आरो बिथांनि थांखिया बेनो आरो आवगायलांबावगोन, नोंथांमोननि अनसायनायखौ मोनबावगोन होननानै बिथाङा आसा खालामबाय, भरसा खालामबाय। बेनिखायनो नोंथांखौ खावलायबाय जेन' बे भिडिअखौ हागौ माने शेयार खालामो आरो। दायो बे समावहाय जोङो मोननैसो जोङो मिथिबावनो लुबैदों। दा बिनानावा दिनैसिमावहाय बेबायदि एक्सपिरियेन्सखौ मोनबोबाय, दिनैहाय गासिबो मोनबोजोबनानै दा नोंथांमोननि सिगाङाव बिथाङा अडियन्सफोरनि सिगाङाव नोंथाङा माबायदि मेसेजखौ होनो लुबैदों? जायफोरा उन्दै उन्दै जेन'बा मेथाइ खननायाव सोलोंजेनबोनाय, खनबोजेननाय गोदान गोदान सिंगारफोर, बिथांमोननियाव मा मेसेजखौ होनो सानदों नोंथां एस ए माने सिनियर मेथाइ खनगिरि हिसाबै? आङो बेखौनो बुंनो सानो जे माने दानि गोदान गोदान माने गोबां बिदिनो मोजां मोजां माने खनग्रा ओंखारबाय आरो जोंनि गेजेराव। फंबाय बिनानावमोननिसिम आं बेखौनो बुंनो सानो जेनेबा जेनेबा इसोरा जे टेलेन्टखौ होबाय आरो बेखौहाय माने इसोरनि थाखाय मोजाङै बाहायलांनांगौ आरो। ओमफ्राय जेनेबा जोङो नंबां जाबाङाव बाहायालासे आरो इसोरनि थाखाय बाहायलाङोबा माने मोजां सासे माने सिंगार जानो हागोन आरो साक्सेस जानो हागोन आरो लाइफआव। बेनो। दानो बे समाव जोङो गोबां बिथांनिफ्राय जोङो खोनानो मोनबाय, मिथिनो मोनबाय। दानिसिमाव बिथांनि एक्सपिरियेन्सखौ जोङो मिथिनो मोनबाय आरो दानो बे समाव बिदिनो गोदान गोदान सिंगारफोरखौ बिथाङा मोजां मोनसे साजेसन होबाय। बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायबाय जायफोरा गोदान सिंगारफोर, नोंथांमोना जेन' बे मोजां इसोरनि दान होनायखौ लानानै मोजां इसोरखौ मोनसे प्रसंसा खालामनायनि गेजेरजों मेथाइखौ खनो, बेनिखायनो बिथाङा खावलायदों। दानो बे समावहाय जोङो बिथांनिफ्राय जोबोद मोजां मोजां जोङो बाथ्रा जोङो खोनानो मोनबोबाय आरो बिथांनि लाइफ स्ट्रागोलनि बिसय जोङो मिथिनो मोनबाय। बेनिखायनो हामबाय होनदों। दानो बे समावहाय जोङो बिथांनिफ्राय मिथिनो लुबैदों दे नोंथांनाव माबा बिदि इउटुब चेनेलफोर दं नामा? औ दङ। आंहाबो इउटुब चेनेल दङ, नन्दिता बसुमतारी अफिसियेल। नोंथांमोना आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामदो आरो साबसक्राइब खालामनानै होदो। आसा खालामदों बयबो अनसायगोन होननानै। दिनैसिमाव बेसेबां साबसक्राइबार थांखो? साबसक्राइबारा 1000नि बारबाय आरो। आच्छा, मनेटाइजेसन जाबाय ने? मनेटाइजेसन जायाखै आरो। बेनिखायनो खावलायनाय थाबाय नायगिरि नोंथांमोनखौ बिथांनि चेनेलखौ, जायफोर आंनि साबसक्राइबार आरो गोदान भिउवार्सफोर, बिथांनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदो। बिथांनि चेनेलनि जितु लिंक बेखौ आङो नैबे भिडिअनि डिसक्रिपसननि गाहायाव आं होगोन। बेवहाय नोंथांमोना थांनानै नोंथांमोना साबसक्राइब खालामना होदो आरो बेल आइकनखौ थुनो दाबावसै। गोबाङानो बिदिनो साबसक्राइबल' खालामो, बेल आइकनखौ थुवा, बेनिखायनो खावलायनाय थाबाय बे बेल आइकनखौ निस्सय नोंथांमोना थुनानै दोनगोन, भरसा खालामबाय। जेब्लानाखि नोंथांमोना बे बेल आइकनखौ थुगोन अब्ला नोंथांमोननियाव जोङो जेब्लानाखि आपल'ड खालामगोन नोंथांमोना बयनिफ्रायबो सिगां नुग्रोनो मोनगोन। बेनिखायनो खावलायनाय थाबाय साबसक्राइब खालामनायजों लोगोसे बे बेल आइकनखौ जेन' अल खालामनानै लायो, बेखौनो खावलायबाय। बिथांनि चेनेलखौ बयबो सापर्ट खालामदो। नोंथांमोननि अनसायनायनि गेजेरजों बिथाङा जिउआव साक्सेस जागोन आरो नोंथांमोननि सिगाङाव मोजां मोजां मेथाइखौ लाबोबावगोन होननानै आसा आरो कामना बिथांनियाव दोनबाय। आरो बे समाव हामबायसै, नोंथाङा बे बेसेन गोसा समखौ जोंनो होनायनि थाखाय नोंथांखौ हामबाय होनदों। गोजोनबाय। थेंक इउ।